ओरैनो अनजालि आंनि सेराव थाबाय थागोन। उफ, गरम बोथोर फैलायबाय, गरम बोथोर जाखावथारलायबाय, अखा गारबाय नालाय गरमा होथारलायबाय लोगोफोर, अयथासार गरम जालायबाय। नोंथांमोननिथिं अखा हादोंना सान्दुं दुंदों फालाय? बबे बबे जायगायाव अखा हादों खिन्थाहरदो दे। जोंनियावथ' सान्दुंसो, देनजार सान्दुं। रायज्लाय जाखाया गरमफ्रानो। आदा होनदों, ओइ आदा होननाय। हा? मा खबर होनदों? मोजांलै बाबु मोजां। नोंनालाय मा खबर? नोंना मा खबर? प्रमद बाबु, नोंहा मा खबर फंबाय? मा खाल्थां खाल्थां होनदों? मा खाल्थां खाल्थां माने? नोमबाजैया जि दादोंलै, ओंखायनो खाल्थां खाल्थां होनदों। ओंखायनो खाल्थां खुल्थां होनदों। जि दादों जि। आंना गाज्रिसो आदा होनदों। मानो गाज्रि जाखो? दे सोर सोर दं अननानै कमेन्ट लिरदो दे लोगोफोर। इसे सिबना होदां नै बुरैनो। ओंखाम जाखांबाय नामा? औ जाखांबाय बाबु। एस बि ब्लग्स फानि भिडिअस बिजि थाथारो नामा दाना होनो? बिजि माने बर्थमान बिजियानोमोन, दिनै फ्रि जाबाय बाबु। नों माबाफोर दाख्लै कन्टेक्ट खालामबाय थाबा, आं गारियावसो दंमोन आरो जोबोद बेस्थ'मोन आरो दाख्लै नों फन खालामबाबो आरो ग्रोबनो आं भिडिअ सुट खालामनाय जालायबाय नोङो। दा खैथा जाखो? 12ता। नों फन खालामबा आंखौ दा 3थासोआव खालाम।
थिनथा बिदिनो 4थासोआव खालामबानो जाबाय 4थासोआव फ्रि थायो आं ओमफ्राय हेल' एभ्रिवान हेल' एभ्रिवान प्लिज कमेन्ट खालामलायदो दे माब्रै दं खबर एसपि फंबाय आं उनावसो खुलिनोसै खोमा 30 days नेनो थिनदों मा जायोसै आदसा 30 days नेनो थिनदों दे होमबा जागोन दे एसएम नानि लाइक दोन आगै होनदों आदसा आसोलागियासो फरायगासिनो दं नै ए दाख्लुबदोंसो गरमा बाराथार नालाय सिबनो हायदों 70 दंखायोलै नोंहै माया 70 दंखायो जाहरलायखो एमएमबि ब्र' फाग्ला मा नानि मा आगै मा नानि मा आगै नामा 40 दंखायोलै गोदान खुलिनो थाखाय माखासे सोंनो गोनां लाना दंमोन बेखौसो कल खालायदोंमोन आदसा जागोन दे दा 4थासोआव कल खालामबानो जाबाय फंबाय लाइक दोन आदासो लाइक दोन आदासो 30 daysनि उनाव कल खालामगोन दे खिन्थु आदसा जागोन दे जागोन 80 जाबाय जालायबायनो दिनै खालाया आदसा जागोन दे खोरोमदावा मा होनदों सासेया आगै होनो सासेया नानि होनो आफ्टार 30 days आदसा जागोन दे 51 जालायबाय बेखौसो नायगासिनो नामा बरिया बाजै होनदों आदसा 63 जालायबाय गोदान चेनेलनि थाखायसो कल खालायगोन आदसा जागोन दे फंबाय जागोन दे 64 नो खोरोमदावा 6664 नो एसएम डलार कमप्लिट जाबायना होनदों जायाखै खोमा जायाखैदां डलारा कमप्लिट जाथ'वाखै बेना खम जारला नोङो बुरजा जारला दे नायदोलाय एमएमबि जायाखै होनदों जायाखै औ 79 जालायबाय आरो होनदोलाय दे आदा नालाय फार्स्ट पेमेन्ट माला बख'गोन बे मासनि लास्टाव 79 होनदों औ मा जायो र' बे मासनि लास्टाव सानदोंमोन आदा मा जि बे मुगाना मा होनो फाटनि फाट एमबि माखौ नोजोर होखोनो एमबिया ओइ आंनि माबाखौसो भिउसखौसो नोजोर होगासिनो दं 53 जालायबाय फाग्लाया दाउथु राजाया खोरोमदाव मिनिग्लाब हरबाय सोमखोर बड' ब्लग हाय हेल' सोमखोर बड' ब्लग मा खबर फंबाय बहानि जाखो
दिनैसो फार्स्ट नुजेनदों माथो बबेनिफ्राय नुजाफैनो हाखो फंबाय आंनि लाइफआव 79 औ आदानि जायगाया बबावनो आं जायगायाथ' माबासो ढेकियाजुलिसो फंबाय ढेकियाजुलि गुवाहाटियाव थायो गुवाहाटियाव बेयावनो होनदों बेयावनो गुवाहाटियावनो अराय समनि थाखाय थागोन नामा मा जायो नायनोसै नाजागासिनो दङ फंबाय बाजैया जि दानाया जा खराथारनो आदसा बिनि जायगाया होनदों आंनि जायगाया बेनो आरोना प्रनिता गयारि फैदों जोंहा बाजै नामा बियो होनो औ ओमफ्राय प्रनिता गयारि दिनैसो नुदों जे बहानि जाखोमोन आरो मा खबर सोर ओंखाम जाखो दे खिथादो होनायालाय दिनै लाइभखौ बिसो होदोंमोनलै कमेन्ट फरायनो टाइम गैयाना आगरसो एरोना कमेन्टसो फरायनाय जायो बेखायनो आंनो फरायबाय बाक्सानिसो आदा आदसा थेंकिउ खिथानो हानायनि थाखाय प्रतिमा मा होनदों प्रनिता गयारि गोजोननाय थाबाय बाक्सानि आरोना बा बाजै मा आंनि बाजै मा होनखोब्रा नोंनि नोमबाजै बाजै मा आंनि बाजै नोंनि नोमबाजै ना मा होनखोब्रा मा सिनि खालामना लालायखोलाय टाइटेलखौलाय बाजैनि मोखांखौ खनसे देखायलाय नै माथो नायगासिनो दंखायो बाजैयालाय ओरैनो ओरै नायनो नुबाय दाउथु राजा मा जाखो MMB लोगोफोर कमेन्ट हरदो कमेन्ट औ बाजै आंनि बाजै नोंनि बाजै मोजाङै नुवाखै हाबाब फैनाय नुबावाखै नुबाय मोजां नुबाय नै हिनजावनिसो नामा चेनेला लागाव बाजै औ बुरजा मा होनो जारलाखा औ बुरजा जारलाखा औ दासो नुदों आदसा दासो नुदों आरोना दे लाइक हो सोर लाइक होआखै अन्नानै लाइक गावसि हर लाइक हर कमेन्ट हर बाजैया मोजांथार आदा होनो आदसा हेल' एभरिवान गाइसमोन लाइक दोन थेंकिउ फंबाय लाइक हर लोगोफोर गोजोननाय थाबाय जोंहा SB ब्लग फंबायनिसिम लाइक होनायनि थाखाय फोरोंबाव मा होनखो जोंहा आं होआबाबो जाखायोना बाजैनो आदसा लाइकखौ बाजै लाइकखौ बोरै होयो आंनाव माथो लाइक होग्रायानो नुजायाखै ओइ गोजौआव माबा दङ नोङो फुरा माबायाव हाबथाराखै खोमा गोजौआव थ्रि दट दङ आगदाजों थ्रि दटआव थुबानो लाइकनि अपसन ओंखारगोन फुरा माबायाव हाबथारदोंबा आंनि बे माबायावनो ओंखारगोन कमेन्टनि गोजौआव चेनेलनि गाहायाव प्रनिता हेल' एभरिवान आंनो फार्स्ट लाइक होखादो आदसा दे गोजोननाय थाबाय नानि हेल' एभरिवान मालाबा
खेबसेनो बुरजा हरखागोनलां बाजैनो अके थेंक इउ खिन्थाहरनायनि थाखाय होजाबाय होमबा ना प्रनिता प्रनिता चेनेल दंना गैया चेनेल दंना गैया नोंहा खोन्थादो दे बाक्सा मा जायगानि प्रनिता हेल' एभरिवान औ होबाय आदसा थेंक इउ प्रनिता बाक्सा मा जायगानि जाखो बाक्सायाबो गिदिरथार खोमालै सिगांथ' रङियाबो बाक्सा गोलैयोमोन खोमा गैयालै चेनेल आदसा चेनेल गैया आरोना ओमफ्राय बाबुसो जागोन ना फंबायसो जाखो नामाथ' नानिनि बिनानावनि थारमाने बाबुसो जागोन ना फंबायसो जाखालायनो आंनाबो सिमला आदसा सिमलानि आरोना दे बनि लाभ इउ ओरैसै आयौ हारामिथारखो होनबा बाबा लाभ इउ होनहरलायबाय आदा नों बै जि दायोना आंबो मालाबा दालाबायो ओमफ्राय मौसुमि बिहि फैदों जा हनै खाफाल सानना ला नों इसेबो मेंनो रोङि हिनजाव मोनदों माथो बरियाब्रा भुटान रड आदसा भुटान रडनि MMB 32 जालायबायनो रंगिया बाक्सा गोग्लैया होनो रंगिया माने रंगियानि एसे ओरै गोजौआव तामुलपुरा गोलैयोमोन सिगां दा तामुलपुर जानाय आदा होनना मिनिलायबाय जाखो बाबा हारामि आदसा बिदिसो होमबा गुना हास'दों गुना आगर एरनानै माबानायखौ ओंखारनायखौ ओइ गोलाव फिसा नुदोंना बैग्रि बिबार आगर आगरखौ नायना ला नै आगरखौ बिसोरो माने हाथि फुथि होनना बुङो हाखायाव हाथि फुथि होनो माने मैदेरजों माबाजों दङ नालाय फुला मैदेरजों हांसोजों हा माने हांसो जाहैबाय हाथि माने मैदेर जाहैबाय आदसा औ मा जाखो कमेन्टआ मा जाखो दे कमेन्ट उन्दै जाखो बाबा आं लाइक सोसै दे होनदों औ दे लाइक होनोसै आरोखि ना होदो मावसुमि मा ओंख्रि जाना फैखो दख'ना दाया नामा दा अर्दार मोनबासो दायो बिना अर्दाराव दाया मा जाखो रायजोफोरनो औ मा जाखो रायजोफोर दे बुंदो नों फंसे आं फंसे बुङाबा बोरै बिसार जानांगौ जाखो लागाव गावबुरायानो सिरिसो थाबाय थायो मालाय MMBया बोरै जाखोलै गाहेला जानानै MBया आंथ' MBसो होनखायो ससेखौ बुंला आरो दावथब राजा सनाखिनि गुरु 500 लाइक दं नेन्सि बिफानो अबाव 500 जालायखि जायाब्रा मालाय 500 लाइक दोन जाब्रा नामा दे गोजोननाय थाबाय दे मौसुमि बिमा मा ओंख्रि जाखो मौसुमि औ दाया नामा इन्दिनि दायालै माबा दायो मुगा दायो बता রাইসকল কমেন্ট করো কমেন্ট প্লিজ কমেন্ট দিবা লাইক দিবা এন্ড লাইক সাবস্ক্রাইব করিবা প্লিজ কমেন্ট করো কমেন্ট প্লিজ
एसेमनानि मानसि जाखो बाजै गोनाङावनो बिफा होनबावबाय नोंगौलै नोंबाजै गोनाङाव आरो बिफा होनबावलायबाय आंखौ फाग्लिया आंखौसो दा लाइभ दोनखांबा दोखो होथोंसै आरो ओमफ्राय गोदोनायाव सेरनांगोन ब्लु होना दोनजोब बाबा मा होनो चेनेला दाबोनो मा होनखोब्रा कि गारि पुलिस गारि ब्लु होना दोनजोबाबा चेनेला दाबोनो होद बुजियासैलां दाबोसो होनखोना दाबोसो होनखोरा दालिसो होनदों आदसा दालि কোনবা কিবা উঠি পায় হা दालि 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 झल जोंनाबो सबायजों ना गोरान बोरमा बेदर बोरमा खासि बेदर गावल' लायना जाफैबायब्रा नों जायाबा बारा जाबाय नामा खोरोम आंनि फिसायसो बे सेकेन्ड आदसा लागाव दारियाबा खोरोमदाव बुरिसो ओंखारबावबाय जाहैबाय आंहा सेकेन्ड सोलायबावनो आं सेकेन्डआव थायालै लानोबा फार्स्टआव नंला आंखौ थांनो दार्लिंसो मैथा बाथोन आदसा दार्लिंजों मैथा बाथोन दे बरिया ए होनदों आरो हनैया गावबुराया दासो ए नो बोरै जाखो गावबुरा भाई अफ होनदों माबानो मोनलाय लांला एमएमबि आमायसो थिबखल माराम जानाय असभ्य लागाव हामदों दे एमएमबि गावबुराखौनो लागायहरबाय दानिया जावनाया इउटुबनि गावबुरासो जाबाय इयो मावसुमि दंना गैया सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दाखालि बेखायनो मिथियाखै नामा एसेल' जारला नो इउटुब कमिटि दाबायथ' दाख्लै गुवाहाटियाव इउटुब कमिटि एमएमबिआ गावबुरा जाना दं एमएमबि आमायसोनोबो जि दाग्रा नायना हरदो आदा नो जागोन र' ओरैसै लागायदो लासै लासैनो आदसा लागा कमेन्ट गाइस बोरै जाखो होनदो आरो कमेन्ट गाइस बोरै जाखो लागे रहो लागायबाय था र' गोजां बोथोर फैथों आं दानायखौ नायबाय थानो हागोन नोंसोरो मिथिबाय आं गोजां बोथोरावसो होख्लायो दानाया थाफ्लि मानग्लुंजोबलायनाय मा होनदों लांफैजाबाय आदायाबा जै थाखानानै बिफा होनजाबाय होनजानायनि औलै पुलिसजों ए दानि हेव होननाया औ बिफा होनजानायनि लांफैजाबायथ' आरो हरबाय आङो ओइ मौसुमि आंखौ बासायफै होदोलै 22 औ 22 कमेन्ट खालाम गावबुराया मा खालामखो सेक्रेटारिया फैबावोसो दिनै सेक्रेटारिया भय लागे
बोरै बोरै जाखो लोगोफोर खबर सबर अखा हादोंना सान्दुं दुंदों नोंसिनिथिं खोन्थादो दे अननानै एसे मा ओंख्रि जाखो होनदों माबासो सबायजों ना गोरान ओमफ्राय बोरमा बेदर भाजामोन आरो केरेलाजों आलु भाजा ओंख्रिया एसे मोननै मोनथाम साबमोन दिनै एसे नायनाया मा होनखो आंबो 5 बोसोर नन स्टप जि दाना बिखा आरो उदै सानाय जाना दा जि दाख'वाखै नो आदसा उदै सानाय जायो आंबा मालाबा उदै सायो ओमफ्राय महन्त बासु बाब इमान गोथावनो औ गोथावथ' आरो महन्त बासु सोर जालायखो जोंहा बहानिफ्राय बे MMB गावबुराखौनो दा र' अबेनि मा होनदों गावबुरा बे खिसिनासो जुगोन आं लागावलै गैला नोङो सेस मावसुमि खिनानै जुबो जानोसो नागिरनाय गन्थं स्लिं लायजोबदों खि बिबौआ सिथाबना थालांलायबा बाजै आं थांथ'नोसै नामाथायनो हैद दानो थाङो कुसुगावनि आं कक बेरेकनि आदसा डिस्ट्रिक्टनि आदसा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरोना कुसुगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दे जाय हक गोजोननाय थाबाय बिदिनो नुजाफैनांगौ हेफाजाब होफैनांगौ गोजोननाय थायो मोजां मोनो गोसोआव नोंथांमोननि अननायखौ मोनोब्ला नोंथांमोननि सापर्ट मोनब्ला होबायलै लोगोफोर दोनथ'नोसैलै गान दामबाय दे कपिराइट फैजोबसिगोन आंना दोनथ'नोसै दा उनाव सावरायसै ना सावरायबावगौमोन दिगदारथारलै माबायावसो नालाय जि दाग्रायावसो दसे सिरि थाबाबो दसेनो दानख'ना होयो जारलासो सोरखौ सोर मा बुंदों आरोलाय जेनेरेल जायगायावलाय लासै दामबाबो अरजायो हेडफनफोर होनानै मोनसे बुंबाबो दायसो जायो मानसिफ्रा हारसा नांदेरनाय गोजा नालाय बुंबाबो दाय जाजोबो खमैलै हिनजाव नांगौलै होनदों महन्त बासु कुसुगाव बुराबिल गामिखौ सिनायो ना होनदों जानो सिनायना सिनायाथाय ओरैबा दाबो एथ' माबा माबिखौ सोलोंदोंबाबो कपिराइट क्लेम खालामनायखौ सोलोंथाराखै आङो आब' गुमैनि गेन्द्रा उदैखौ जोना बेफ्रुनो होनो आं न'सिम फैबाय सेक्रेटारि सेक्रेटारि बुरिजों साहा मुरिजों साहा लोंहो हरदो मौसुमिनो औ एस एम बाजै ओखि सना सुमा होनोसै लागावोलै सेस दानाबा है साउन्डखौ एसे फिसा होबा हामगौमोनलै लाइभ होनायखौ नुखानानै मानो बिदि माबानांगौ जाखोरा सानफ्रामबो दामबाय थायो अहाथारा नामा सोर दामखो लुदुरगेना सोर लुदुरगे साउन्डखौ एसे खमाय आंनावसो कपिराइट फैला जोबसिगोनलै एसे होमबासो ओखि हिनजाव नांगौलैनो लोगोफोर सोर सोर दंबावो
गावबुरा थांखोना माखो गावबुरा भाई खोरोमदाव मा होनखो सुमा सुमा होनलायदों MKBया होनदों अके बाय होनदों दे हर हिनजाव हर आच्छा हिनजाव नांगौ आरोना बैनो खाम्फा सुमा थमा याव आदानिसो नो हिन्दी गानसो दामलाय बायोलै र'ब्रा नो हिन्दी गानसो दामबावदोलै जारलासो बर'फ्रा देन जानला मोनला फैया हिन्दीफ्रा एकदम इसेयावनोथार नोंसोरथ' खोनाहैगासिनो दंलै दाबो खोमाखौनो सुबावा साउन्ड खमायनो थिनहरबाबो बुंबा दायसो जायो दुखुसो मोनगोन बेखायनो लाबोदोंमोन आं दाख्लै MMनिफ्राय मस्थ'खौ बाला दामनोनो मोनदिया सोरबा दामखौ होननानैसो लाबोखादोंमोन आं खोरो हिनजाव हरनो हामफाबायनायनो ओंखाम संग्रा नांसिगौनोलै बहा मोनबावनो जाखो जों बिनानावखौनो दा नागिरनानै खोरोमदाव बाबु मिनिबाय नोंलाय सानफ्रोमबो LB होबाबो अहाया नामा नौलै जानो मानो अहायाथाय मानो अहाया बेबा जारला 22 नो मालाय खामानि मावनायाव डिस्टार्ब खालामग्रानो दावरावनो होनदोंलै बिदिनो जाहैबाय रायना हो बेखौ बुरजा रां खामायनो नागिरदों बेनो बिहारि हौवा लानाय नालाय हिन्दी गान खोनासङो बिहारि गदायसो जाना दंबा मानसियाबो खानाय सिनफैयो हौवाया बेयाव बे जायगायाव गदायसो थादों ओमफ्राय मानसियाबो
Ah, आदा फातनि जि गंसे दाबा बेसे मोनो फातनि ए बिदि गंसे हिसाब नङा जरा हिसाबसो मडेल नाय मडेल डिजाइन नायै डिजाइनसो हेभि मडेलफोरबा 4,000 4,500 औ मडेल नायै मडेल बुरजा फिसिनाय बेसेबांलाय बुरजा जाखो गोदाव सोराव सरिलै ओमफ्राय गुमै बेखौनो आंनो रायज्लायना होदो नों माखौ माखौ फैनाय धोदस जालाथारलै दाना बे ससेखौ बोरै दानबावनांगौ जाखो होनला होनला बिबो बिदिनो अहायाब्रा गान खोनासंनो औलै एसेम बाजै दोखि खोनाबायना मा बुंदोंहै जारलासो एसे बुरजा मोनो माखौ एसे बुरजा मोनो खोनादों बाबु माथो मिनिग्लाबलायखोरा बे नों होननायखौ मालाया लास्लाय आं लानोसैनो अ होख्लाय जागोन नों होनलै दिगदारसो दा माबानानै बोरै दानबावनांगौ जाखो एफाएम बि बे ससेखौबो बोरै मिउट खालामनो रबरा लाइभआव थांनांगोन लाइभआव थांनानै ससे माबाना दाननांगोन बिहारि होननाया ए बिहारि होननाय गिथारालां नै दानि होननायखौसो माबानांगौ माइकआबो अफ नङामोन सालाथो सरिलै लोगोफोर लासिंसिं जाबाय जारलासो जेबो नङालै गुमैनो थेवबाबोलै जारला जाथारगोन गथ'फ्रा बेखौ क्रमआव थांनानैसो दानायनांसिगोन आं 37 मिनिटआवमोन नामाथाय 37 निफ्राय 38 मिनिट बेयाव नायनांसिगोन आरो आं गावबुरायाव थांदोंब्रा गावबुरा बे फाग्ला बिदिजों जायो खामानि गैया नामा खोरोमदाव बाबु बिहारिखौ मा होनदों खालायना आं लानोसै ओरैसो मैदेर फिसासो मानसियाबो आरो दामब्रायानो दंखायो मासे बिहारिखौ ब्रा आदसा खम जारला औलै खम जारलाथार गोजौआव थांनो र' एसे लागाव खम जारलानो बेयावसो थान्दालायबाव फांखा नांलायबावा सिरियाव फैसाखौ ब्रा आदसा
बे सान्दुं थिं थिंथारलै गुमै बेनोसो लोमजाबा बानो हागोन औ नंगौ नंनायाथ' नंनायाथ' नंगौ बाथ्रायाथ' थिगानो बारसो हरनायसै नामाब्रा फुख्रियाव जाफ्लावनो अन होनदों एसेमानिया नारेंखला फिथाइ दंलै सान्दुं गोसाथारलै गोजौआव गावबुरा थांखोना माखो गावबुरा सानदे अफ नामा बाबु मालायनो मानो होनो आं लानोसै कल खालामना फनखौ है थां ना दिनै आदसा सानदे दिनै ना औ बेखायनो बन्द' आरोना एसे बाजै मेव होनदों आदसा एसेल' जारला होनदों औ लाथारनोसै जोंना खामफ्रामलायनाया फिसाला माबा कलगेटजों लोगोसे ब्रासबो फ्रि मोनलांबावखागोन नोंहाबो होमबा आं मा मथु आंनिफ्राय देनजार मथुखा फिसालाया गावबुरा भाया थांमारबाय नामा लाइटआ खैथा जाखोब्रा गासै आंनाव नुजायालै लाइटआ मानोथाय आं देरद्राय खालामदोंना बुस्थु माबाखौ एम खाम्फा होनना मिनदों आरो एसेमानिया लाइटआ ओरै एब्रेना थाहैयो आंना खैथा जादोंलै खोन्थाहरलाय खोरोमदाव ब्र गासिबो हौवा गैयैखौ आं लाजोबगोन खेला होनदों आदसा लाजोबदो बेनोसो बिनि मावनाय गोगोम नयथाल'थार लाइटआनो बे एम बिया होथाराखै बे गावबुराया सातल' जादों सातल'सोबाव लाइटखौनो हरालै मानसिफ्रा आंनाव नायखोमा फैयोल' ओरैनो स्टाइलल' होनदों आरो खम जारलासो बुरजा जारला खम जारला बुरजा जारला एसेम बाजै थगायबायलै लाइटखौ थगायबायना एसेम बाजै होननानै गाबबाय औ ओमफ्राय फैनाय ओंखाम जाबायना जायाखै नाइन लाइक होनदों आदसा नयथा आरोना
मालाय हरथारैखौलाय माथो खालामनो आरोलाय थाथोंसै बेखिनियानो बेफोरजों सोलिनांसिगोन एसेम बाजै खिना मिनिग्लाबबाय जोंहा खामफामिनिया गुमै जा थगाय जाथ'वाखैलै होनदों आदसा जाथ'वाखै आरोना गेट वान बाय वान फ्रि औ गेट वान बाय वान फ्रि मालाय खामफामिनायना आरो लाब जायोना गेट वान बायबा ना फैनाय 9 लाख होनो आदसा दे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नायदोंब्ला लाइकफोरखौ होनानै थांलै अननानै ओरैनो दा थांथार दिनैबा हले 1 घन्टा फुरा होथारगोन आरोना आङो आरो माबा दंबावो 14 मिनिट खोरोम ब्र' बेनो मोजां मोजांलै वाल टाइम मोनसे खालामगोन आङो आदसा ओमफ्राय जा अखाफोर क्लाब फैदों फंबाय अखाफोर क्लाब गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव फैनो हानायनि थाखाय गरमथार ना आदा औ गरमथार फंबाय हजोंलाय माबायदि नोंसिनिथिं खोरोमदावा होनदों अ थार माने आंखौसो होनगासिनो आरो नोंनो जानोबो एम मा खबर जानो एम खाम्फा होननायसो खोमा लाइक दोन आदा थेंकिउ अखाफोर गोजोननाय थाबाय फंबाय खबर सबर माबोरै दङ मिनिदों आरोना खम जारला मा ओंख्रि जाखो अखाफोर फंबाय मोजां आदा होनदों आदसा दे मोजाङैनो थानांगौ दे बिदिनो अराय सम मोजाङै था आरो मोजाङै थानो नाजा खोरोम नोंखौ होनाखै आंहा आलु बोरमा बेदर भाजासो आदानो आदसा दे जोंनाबो बेनोमोन बोरमा बेदरानोमोन ओमफ्राय मा सबायजों ना गोरानमोन आरो 0 लाइक दोन थेंकिउ खामफाबैनाय 0 लाइक जाबाबो जायो अरजाया एस एम नानिया मा होनदों आदा आं ओंखारनोसै जि सनि र' सुनो आरो ना जि सुनो दे ओंखारदो खोरोमदाव दानो थांनो मोनथाव दै नोंनो फार्स्ट फैदों नोंनो लास्ट सिन थानांगौ अखाफोर हाय होनहरदों जोंहा खामफाबैनाया अखाफोर फंबायबो गाबज्रिहरदों मा बुंनो नागिरनायखो बेबा एसेम बाजै बे आंनिखौबो सुफादे होनदों आदसा वाटसाबाव हर सुफादों लिरनायखौसो होनदों ब्रा आं खाम्फानो लिरनाया नोंखौसो होनगासिनो दंथ' आरो थारमाने खोरोमदाव लिरदों ओमफ्राय फुरा लिराखै मोनथाम माबा लिरगासिनो दं अखा आंनो हिनजाव बुरि नांगौलैनो थांबाय खोमा अखाफोर फंबाया हिनजाव बुरि नांगौमोननो अखाफोर फंबाय थांबायना थाङाखै जाखो नागिरना हरदो खाम्फानो हिनजाव बुरि खाम्फा होनना मिनिदों आरोना एम खाम्फा बर'
मानसिफोर थांजोब्बायना थांजोबाखै जाखोब्रा भिडिअ शुट खालामनांगौ दं मोनसे खैथा जाखो लोगोफोर एकथा जाबायना जायाखै होनना मिनिलायबाय 1:05 जाबाय थांबायना थाङाखैथाय मानसि माखाया थाङाखैलै दागासिनो दंथारो आरो 9 मिनिट दंबावो 1 घन्टा 2 मिनिटसो होनानै दा दोननोसै एसेल' जारला औ हरलै आं लाजोबगोन नों आदसा लाजोबथारगोन जाहैदों खामानिया नागिरना हरदो खोरोमदाव बाबु खामफानो जोंना गामबुरा बाबुआ थांबाय खोमालै गैला सिरि जाथारबाय ना खामानिसो बेस्थ' जादों नामा नांमारगौ नामा होनो नांगौनो बेनो नांमारखागौ गैखायाना कानेक्सन खालामा आरो तामिलनाडु माबायाव दंहैयो चेन्नाइयाव मानसिया नोंजोंनो खाथियाव दंहैयो एसे बारा गोजान जालाया तामिलनाडुआव दंहैखायो एसेल' आं नोंना मा होनो गुवारैनो जारलालै नो आदसा थांसै होनदों होद रब्रा माबाबो थाबावथारदो बे 8 मिनिटखौ थाबावथारदो माने एफा हाखु दाखु नोंसोरलाय होनदों आरो नोंबा दं हो नों जानो बहा दं होनदों बेयो माबायाव दं बेंगालराव बाय गुड नाइट साला रब्रा होनदों औ 8 मिनिटखौ थाबावथारदों ना 7 मिनिटखौ बेंगालुरुआव दं बियो खाम्फा मेजेस्टिक खाथियाव र' होनदों मानसिफ्रा फैयाब्रा 500 जनसो ज्राव ज्राव फैबानो जायो 200-300 जनानो फैला दाना सिगांसो 200-300 फैबावोमोन आसि जनानो फैयाखै दिनै बेयावनो दंब्रा आं खाम्फा होनदों आदसा बिदि होननानै मिनिग्लाबहरबाय आरोना बेयावनो दङ दंनायाथ' रना होनदों आदसा औ रना 1.8 जाबायनो माया 1.8 जाखो खोरोमदाव बाबु थोस मा रना जाखो होनदों औ माया 1.8 जाखोब्रा खोरोमदाव बाबु रना रनाल्द' 5 मिनिट नांबावगौ 5 मिनिट माला जाबावगोन 5 मिनिटआ थांबाय खोमालै गान दामग्राया सिरि जाबाय माथो बिहारि बुरिया खारबाय खोमा
खोमाखौ रनो हो ओमफ्राय एमफामफाबायनो मिनिबायलै माखौ मिनिगलाबखो बिसिनाखौ बानायना गालांफिननांसिगोन ना दुखु दामोन दे कमेडि औ कमेडि बुजिखायो जोंना खोरोमदाव बिदिखौ माने रब्रा माने रब्रा औ खोरोमदाव जोंनि कमेडियाव तामिलनाडुनि गारि फैबाय थायोथ' नो आदसा कम्पानियाव आरोना कम्पानियाव बिदिसो जाबाय हा होनदों 1.10 जाबाय मायाब्रा खाम्फा होनदों ओमफ्राय खामानि मावै मावो नों ओमफ्राय नों मालाबा फैफादे होनदों आदसा मालाबानो थांफानांगौ माथो खोरोमदाव बाबु माबानिलै खाम्फा रुपहिनि बेयो खोरोमदाव बाबुआ बे जों गामिनि सानजानि गामिया औ होनदों थांजायोना होनना बुंदों औ थांजायोना होनना थांजायो खोमा थांजोबमारबायलै गानदा माखा आं थिखा मावोलै नो आदसा थिखा मावनोलै मालाय बैनाय खाम्फाया माहाजोनथार थिखादारसो बैनाया मालाय खामानि नांगौबा मावहैथां आं दुखियासोलै गुमैनो नङालै बैनाया माहाजोनसो माहाजोनथार मालाय आंना गारि पार्किं खालामनायलै होनदों आदसा गारि पार्किं खालामनाय नो खोरोमदावना है सोरनि रुमाव फैला बायदों नोंलाय आदानो नोमबाजैनि रुमलै दे मोजांथ' होनना बुंदों दा लोगोफोर 1 आवार्स जाबायमोन दोनलायनोसै नङा होमबा 1 आवार्स फिनिस जाबाय ना मा होनो मा खबर आदा नों
आं सोरां दैमारि अनसोरां दैमारि मा खबर आदा मोजां मोजां फंबाय नोंनालाय मा खबर आरो बबेनिफ्राय जाखो आं दोननोसैसोमोन फंबाय लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै फंबाय फैसाल' मोननांगौलै होनदों औ नंगौथ' आरो आं मा होनदों आं गाज्रि मोनजागोनलै होनदों मानो बेनोब्रा आदा होनदों आदसा अनसारां फंबाय लाइक होआखैबा लाइक होदो दे फंबाय औ दे गुमैनो औ दे बैनाय औ फैसा मोनबानो जायो औ नंगौथ' आरो ओमफ्राय जोंहा अनसारां फंबाय बहानि जाखोमोन थांफिनगोन ना माखो फंबाय स' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंनि एलबिआव फैनानै जोबोद गोबाव हेफाजाब होफैबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर औ फैसाल' मोननांगौ जायो मोनबानो जायो औ मानो गाज्रि मोनजानो हो मोनजायालै ओमफ्राय बहानि जाखो खामफ्लायालाय जयसिरिनि मा होनो शिबसागर आदसा शिबसागरनि आरोना शिबसागरनि थिग दं फंबाय थिग दं जोबोर गोजाननिफ्राय नुजाफैनो हादों आंनि लाइफआव फंबाया लाइक होआखैबा लाइकखौ होदो दे आं एलबिखौ लाखिनोसै फंबाय मालाबा सावरायफैफिननो हागोन मोजां गाज्रि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो फंबाय अननानै थ' 1 घन्टा 2 मिनिट जाबाय लोगोफोर बेलाय गुमैयानो खोन्थाखाबाय दा होनदों औ दे अब्ला लोगोफोर ना बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायसिगोन गासैबो दुखियालै नङाथाय माथो खोरोमदावबाबो मिनिदों आरो बिदि होननानै नंगौ गासिबो दुखियानो आरो धोनिबा गासिबो धोनियानो गोजा मानो होनबा आथिं आखाइबो दंखाजोबो नालाय नङा होमबा दुखिया जायखौ होनना बुङोब्ला आथिं आखाइ जायहा गैया बिखारि बिसोरखौसो होनो जों दा आथिं आखाइ थासेयाव मानि थाखाय दुखिया मानि थाखाय बिखारि जोंलाय नङा होमबा मावना जाबानो मोनजायो दे अब्ला लोगोफोर ना फैनाय खामबा खोरोमदाव फंबाय आरो अनसारां फंबाय नोंबो थारायबारिनि आरो थारायबारिनिथ' नङा जयसिदिनिसो थाराइबारियाव आलासि दङ थाराइबारियाव आलासि दङ मालाय बिस्रा अके बाय होनना बुंदों औ बाय खोरोमदाव बाबु बाय दानिलाय मानो माबायानो एक सारि सुइद' जनावनो माने एकआ गोजौआव सारिया गाहायाव सिखाराब्रा ना 104 जनसोमोन नामा 104सोमोन नामा मोजांबो देखायालै ओइ आदा बे खामफाना मा गामि जयसिटिनिसो इयो जयसिटिनि नोंलाय हो खोरोमदाव माबानि रुपहिनि जोंनि सानजानि गामिया खावब्लानिफ्राय फैबा ओरै मोनफैग्रोना जों गामि मोननोसैबा देन्जार गोजाननि गारि फैयो जोंनावमोन आरोना दे होमबा लोगोफोर ना बाय नेक्स्ट लाइभआव लोगो मोनलायसिगोन